खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो गुवाहाटी रेलवे स्टेशन गेटआव नोगोद 2,50,000 रां लुथिनाय जाथाय नाथाय बे रांखौ सोरबा डाकातिया लुथियाखै खाखि ड्रेस गाननानै गुवाहाटी रेलवे स्टेशन गेटआव डिउटी होनाय हमगार्डआनो बे रांखौ लुथिदों जायखौ नोजोर लाखिनो थाखाय दोननाय जादों बेनो रां लुथियोबा बेनिफ्राय लाजिथावनासिन जाथाय आरो मा थाबावगोन गुवाहाटी रेलवे स्टेशननि गेटआव डिउटी होनाय हमगार्ड आबुल हुसैना राजस्थाननि सासे दावबायारि बिथांखौ सिगिसग' खालामनानै 2,50,000 रां लानानै फैदों आरो बिथाङा बेफोर रांखौ फालांगिनि थाखाय लानानै फैदोंमोन बेनि उनाव रेलगारियाव दैखांनानै हरदों आरो खुगा बेखेवनायनिफ्राय जानगाराव था होनानै हुमखि हरदों हमगार्डआ बे लेखायै बिथाङा रेलगारियाव गाखोदोंमोन उनाव रेलगारि सिङाव जाथायनि सोमोन्दै रायलायबाय थानायावनो गुवाहाटी रेलवे स्टेशननिनो बिबानगिरि प्रसेनजित दासनि खोमायाव हाबहैदों लोगो लोगोनो बिथांखौ रेलगारिनिफ्राय लानानै फैफिनदों आरो जाथायनि सायाव एफआइआर लिरहोदों उनाव सीसीटीवीनि मददजों लोगोसे दावबायारिया रां लुथिग्रा सुबुंखौ सिनायथि होनायजों हमगार्ड आबुल हुसैनखौ हमनो हादों लोगोसे बिथांनि न'निफ्राय लुथिनाय रां 2,40,000खौ मोनफिननो हादों नाथाय 10,000 रांखौ मोनफिननो हायाखै गुबुननि सौख्रांनायजों फिन बर' सुबुंनि जिउ खहा उन्दै बैसोनि सानै सेंग्रा सोमखोर दैमारि आरो कमल बर'नि मटरसाइकेलजों सौख्रांनायजों थाखो 3आव फरायनाय रनजित बर'नि जिउ खहा रनजित बर'आ तामुलपुर औगुरि गामिनि आरो बिथाङा गरेस्वर पुलिस थानानि सिङाव थानाय सानजा बरालि सोलोंसालियाव थाखो 3आव फरायोमोन गोख्रैथिजों मटरसाइकेल सालायबोनाय सोमखोर दैमारि आरो कमल बर'आ रनजित बर'खौ बिथांनि लांगोनायावनो सौख्रांलांदोंमोन जायजों बिथाङा गोब्राब जोखोम जादोंमोन आरो फाहामथायनि थाखाय फाहामसालियाव थिसननो गोनां जादोंमोन नाथाय बिथाङा मैया रङिया सस्ति देहा फाहामसालियाव जोबथा हां लाबाय थाखो 3आव फरायफुबाय थानाय समावनो रनजित बर'आ अबथिरायै जिउ खोमानांनायखौ लानानै दुखु फोरमायथिदों नखरनिजों लोगोसे फरायसालिनि फोरोंगिरिफोर गोरायुं आरो फरायसाफोराबो बावैसो सिगां सानजा बरालि सोलोंसालिनिनो बारग' फरायसा अजन्ता बर'नि रुंसारि जानायनि दुखुआनो जोबाखैमोन फिन बे फरायसालियावनो फरायफुबाय थानाय उन्दै गथ'साया जिउ खोमानांनाया बयखौबो दुखु मोनहोदों होननानै फोरमायथिदों लोगोसे फोरमायथिबावदोंदि रनजित बर'आ सासे अनजाथाव फरायसामोन आरो लेखा फरायनायाव गोसो गोनांमोन सानफ्रोमबो मोनसे सिमां लानानै फरायसालियाव थाङोमोन रनजित बर'आ होननानै दुखु फोरमायथिदों बिथांनि फरायसालिनिफ्राय बेनि अनगायैबो जायफोर उन्दै सेंग्रा गथ'फोरा बेबायदि थासारि सोमजिहोदों बिसोर थाखो 10आवल' फरायनाय फरायसाफोर आरो जोबोद गोख्रैथिजों मटरसाइकेलखौ सालायो होननानै फोरमायथिदों बेनि अनगायैबौ बिसोरनि सायावबो आयेननि राहा लानांगौ जाहाथे उननि समाव बेबायदि थासारि जानो मोनबावा होननानै बुंथियो बिथांमोनहा वर्ल्ड कप 2022 नि गिबि सेमिफाइनाल गेलेनायाव आर्जेन्टिनाया क्र'एशियाखौ फेजेननो हाबाय 3-0 गलजों आर्जेन्टिनाया क्र'एशियाखौ मैया फेजेननो हाबाय गिबियाव लियनेल मेसिया गरसे गल सोनो हादों बेनि उनाव जुलियान आलभिरेज बिथाङा गरनै गल सोनो हादों आर्जेन्टिना आरो क्र'एशियानि गेजेराव सेमिफाइनाल गेलेनाया काटारनि लुसेइल स्टेडियामाव जादोंमोन बे खेबाव आर्जेन्टिनाया वर्ल्ड कप 2022 नि सेमिफाइनालाव देरहासारनो हानानै फाइनालाव सौहैनो हानाया गासै 6थि खेब जाबाय आरो आर्जेन्टिनाया फाइनाल गेलेनायखौ फ्रान्स नङाब्ला मरक्क'जों गेलेगोन भारत आरो चाइना सिमायाव भारतारि आरो चाइनिज ट्रुप्सनि गेजेराव दाङाबाजि जादों जाथायनि सायाव डिफेन्स मिनिस्टार राजनाथ सिंहआ फोरमायथिनाय बायदिब्ला अरुणाचल प्रदेशनि टावां सेक्टरनि यांसे ओनसोलाव चाइनिज आर्मिफोरा एलएसि बारनानै भारताव हाबफैनो नाजादोंमोन बेखौ होबथानायावनो इन्डियान आरो चाइनिज ट्रुप्सनि गेजेराव नाख्रांनासो जादों आरो चाइनिज आर्मिफोरखौ इन्डियान आर्मिफोरा गावसोरनि जायगा फारसे थिनहरफिननो हादों बे नाख्रांनासो जानाय जाथायाव इन्डियान आर्मिनि रावबो जिउ खहा जायाखै नाथाय फारनैथिंजायनियाबो जवानफोरा एसे जोखोम जादोंब्लाबो रावबो गोब्राब जोखोम जायाखै होननानै फोरमायथिदों राजनाथ सिंहआ लोगोसे जाथायनि उनाव सिमायाव गोजोन लाखिनो थाखाय लकेल कामान्डारनि गेजेराव फ्लेग मिटिंबो खुंनाय जादों होननानै फोरमायथिदों गुबुन रायजोआव खामानि मावनो थाहैनाय आसामनि 3 सुबुंफोरनि जिउ खहा गुबुननि गारि सौख्रांनायजों 3बो जिउ खोमानो गोनां जादों रिपर्टनि बायदिब्ला 3 सुबुंफोरा बेंगालुरुआव खामानि मावनो थाहैदोंमोन कम्पानियाव खामानि मावखांनायनि उनाव गावसोर थाग्रा न' फारसे फैफिनबाय थानाय समावनो माया चन्द्रा होननाय जायगायाव गंसे साखा खबब्रै गारिया बिथांमोनखौ गाज्रियैनो सौख्रांदों जायजों 3बो सेरखाय बेरखाय गोग्लैनानै थानो गोनां जादों जाब्रथायजों सेरखाय बेरखाय गोग्लैनानै थानो गोनां जाथायखौ नुनानै रायजो राजाफ्रा आट्टेबेले पुलिसनो खौरां हरदों आरो पुलिसा नुजाथि फैनानै 3खौबो पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनदों
ओजोंहाय जाथाय खालामखांनायनि उनाव खारखोमादों गारि सालायग्राया। जाब्रबथाय खालामनाय गारिखौ जायगायावनो गारनानै बबेयावबा खारखुमालांदों गारि सालायग्राया। पुलिसा खारखुमानाय गारि सालायग्राखौ दा नागिरगासिनो दं होननानै मिथिहोदों। बेराफारसेथिं जाथायखौ खौरां मोननायनि उनावनो नखराव दुखुआ साग्लोबदों। थैनाय साथामनि मादाव सासेया कार्बि आंलंनि करण बसुमतारी होननानैबो मिथिनो मोननाय जादों। गुबुन रायजोआव जाब्रबथायजों जिउ खोमानांनाय सुबुंफोरखौ जाहाथे न'सिम लाबोनानै होफैयो बेनि थाखायबो आसाम सरकारनिसिम खावलायहरदों दुखुथिया नखरनिफोरा। चिरां जिल्ला आमगुरि पुलिस थानानि सिङाव थानाय बरफोथाराव 38 बोसोर बैसोनि जसना इस्लारिनि गलायाव सासे दुथां सुबुङा जौ लोंनानै फैनानै दाय गैयालासे गलाखौ जोफाय जोसि खालामफैदों होननानै अजद होदों आइजोआ। फोरमायथिनाय बायदिब्ला जौ लोंनानै गलाखौ जोफाय जोसि खालामनाय सुबुंनि मुङा रहिम नार्जारी 32 बोसोर बैसोनि आरो बिथाङा मावफारनि थागिबि। जौ लोंनानै गाज्रि राव बाहायफैनायजों लोगोसे मोदोमाव गाज्रि रोखोमै आखाय होनो नाजानायनिबो अजद होदों जसना इस्लारिया। फोरमायथिनाय बायदिब्ला जसना इस्लारिनिया सानै फिसाफोर दङ आरो बिथाङा गला होनानैनो गावनि नखरखौ बेङो। जाथायनि सायाव बिजिरनाय नांगौ आरो रैखाथि नांगौ होननानैबो बुंथियो आइजोआ। संबिधानखौ रैखाथि खालामनोबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिखौ बुथारनो थाखाय थागथियारि जाहोनानै बिबुंथि लाखिनायनि उनाव मध्य प्रदेशनि कंग्रेसनि दैदेनगिरि आरो बारग' मन्थ्रि राजा पाटेरियाखौ पावाइ पुलिसा हमबाय। मोनसे जुथुम्मायाव सोंखारि जाथाव बिबुंथिखौ लाखिदोंमोन बारग' मन्थ्रि राजा पाटेरिया बिथाङा बिबुंथियाव बुंथिदोंमोन दि मदिया बिसायख'थिखौ फोजोबस्रांसिगोन, धोरोम, जाति आरो रावखौ लानानै बोखावगोन। ट्राइबेल, आदिबासि आरो माइनरिटिफोरनि जिउआ खैफोदाव दं। संबिजितखौ जुदि रैखा खालामनोबा मदिखौ बुथारनो थाखाय थागथियारि जा, अदेबानि फेजेननो थाखाय थागथियारि जा होननानै बुंथिदोंमोन राजा पाटेरिया बिथाङा। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि सायाव बेबायदि बिबुंथि लाखिनायनि उनावनो बिथांनि बिबुंथिया समाज बिजोङाव गोसारदोंमोन। बेनि उनावनो मध्य प्रदेश सोरखारा पान्नानि पावाइ पुलिस थानायाव गसर थिसनदोंमोन आरो गसर थिसननाय लेखायैनो बारग' मन्थ्रि राजा पाटेरियाखौ दामोद जिल्लानि हाट्टा टाउनाव थानाय गावनि न'निफ्रायनो एरेस्ट खालामदों। प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदिनि सायाव सोंखारि जाथाव बिबुंथि लाखिनायनि हेंथायै मध्य प्रदेश सोरखारा सोंखारिनायजों लोगोसे कंग्रेसनि दैदेनगिरिफ्राबो राजा पाटेरियानि बिबुंथिनि हेंथायै गसंदों। आथिखालाव गंसे न' लुनो थाखायनो गोबां साननो गोनां जादों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। सानफ्रोमबो जानाय लोंनाय, मैगं थाइगं, माइरं दालि, थाव बायदिनि बेसेना बांनायनि अनगायैबो न' लुनायाव बाहायनाय इटा, सिमेन्ट आरो लहानि बेसेनाबो अख्रां दांदों। जायनि थाखाय न' गंसे लुनो थाखायबो गोबां साननो गोनां जादों सरासनस्रा रायजो राजाफ्रा। इटा आरो सिमेन्टनि बेसेना बांनायखौ लानानै गोजोन गैयै फोरमायथिदों सिमेन्टनि फालांगि खालामग्राफोरजों लोगोसे ठिकादारफोराबो। थाबैनो सिमेन्टनि बेसेना बेग मोनसेयावनो 500 रांनि बांसिन सौहैनो हासिगौ होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लकेल सिमेन्ट कम्पानिफोरा मोनफ्रोमबो बोसोरावनो 7 निफ्राय 8 खेब बेसेनखौ बांहोयो आरो दान मोनफ्रोमबो दानफायाव बेग मोनसेयाव 10 निफ्राय 20 रांसिम बांहोयो, जाय जोबोद खैफोदाव खोख्लैदों होननानै फोरमायथिदों ठिकादारफोरा। मानोना मोनसे खामानिखौ मावनायनि सिगां इस्टिमेट बानायग्रोयो, बेनि उनावसो वार्क अर्डार लानानै खामानिखौ मावो। नाथाय दान मोनफ्रोमबो बेसेन बांनायनि थाखाय उनाव वार्क अर्डारनि इस्टिमेटजों गोरोबहैया होननानै फोरमायथिदों। बेनि अनगायैबो सिगांनि समाव 2000 इटायाव 17 निफ्राय 19,000 रां लायोमोन, नाथाय दा 24,000 रांनिबो गोबां थाङो होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो इटा आरो सिमेन्टनि बेसेन बांनायनि सायाव सोरखारा नोजोर होनांगौ होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। आरो बेसेन बांनायनि सायाव गोजोन गैयैखौ फोरमायथिदों ठिकादारजों लोगोसे सिमेन्ट फालांगि खालामग्राफोराबो। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेला नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव सिगां साहाजों लोगोसे गुबुन गुबुन रोखोमनि जानाय जेरै चाउमिन बायदि बायदिखौ मोननो हानाय जायोमोन। नाथाय बाजै हटेलाव ओंखामनिबो राहा खालामनानै होसिगोन। ओंखामनि थाखाय बाजै हटेलाव 2 थालायाव बेखेवनानै होनाय जाबाय। रौता स्टेशन र'डआव थानाय बाजै हटेलाव नोंथांमोनहा दिनैनिफ्राय ओंखामबो मोननो हासिगोन। बाजै हटेलाव नोंथांमोनहा बर'नि जानाय लोंनाय आदारफोरखौ मोननो हागोन। लोगोसे सोरबाफोर मेल मिटिं नङाब्ला जोनोम साननि पार्टि आरो जायखिजाया हाबाफारि लानो गोसोबा बुकिं खालामनो हागोन। बुकिंनि थाखाय 9957514215 बे नाम्बाराव कल हरनो हागोन आरो बुकिं खालामहरनो हागोन। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।